हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ गोबाव समनि उनाव भिडिअ बानायदों ओमफ्राय लोगोफोर गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय बिलेटेड हेपि निउ इयार ओमफ्राय दिनै जोङो पिकनिक जानो थांनो ओंखारदों आरो आब'जों आंजों सरि आब' आं गुमै ओमफ्राय भागिनबो दङ ओमफ्राय नै गुमैनि दखाननिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै प्रियान हाय बोलो हाय बोलो ऑडियंस को हाय बोलो मामी हाय बोल हाय बोलो उधर मामू को बस थैंक यू लाजिदों प्रियाना ओमफ्राय वालनि गाबजों आंनि माबानि गाबजों मिलायदों ना ओमफ्राय नै गुमैनि दखाना बेयो ओमफ्राय नै बेयाव गोदान बानायगासिनो आरो बेयाव जागोन दखाना ओमफ्राय नै गारि दङ नोंथांमोननो नांगौबा खोन्थाहर बायनो हागोन मा गारि नांगौ सेकेन्ड हेन्ड बेयाव बानायगासिनो ओमफ्राय आरो बे बेदर एवनो होदों बैथिं बेदर अमा बेदर ओमफ्राय अमा बेदरा मोनबानो जों थांसै आरो नै गारिया पुरा रेडि नेशनेल हाइवे एकदम हाइवेनि खाथियावनो दङ जोङो ओंखाम बेदर गासैखौबो रेडि खालामना लाखादों जों खालि ओजोंहाय जानांगौ आरो जायगा नायनांगौ आरो फैफिननांगौ दा थांगासिनो सानदुबियाव पिकनिक जानो ओमफ्राय आगोलाव नै आब' दङ गुमै दङ ओमफ्राय नै गुमै लोगो सानै दङ ओमफ्राय नै भागिना आंजों हाय चलो सोना लानि पेट्रल पाम्प मोनदों उसुबिदा जागोन लामायाव नङाबा थाव सोग्रोना लानि ना आब' थाव सोनो लानि न' उसुबिदा जानो बानायना लामायाव देनि मोनसे पेट्रल पाम्पआव फैफिनबाय माने बेयाव थाव मोनाखैमोन थावआलाय दङमोन लाइना गोलावमोन ओमफ्राय बेयाव फैफिनबाय नै बेयाव सोनोसै जोङो थावा सोखांनानै जार्निखौ स्टार्ट खालामफिनबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मोजां भिउ दिन्थिलांनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअनि जोबजासिम नायलांबाय थादो उन्दुबाय जों मोनहैथ'वाखैनोखा नै भागिना उन्दुबाय अन्थाव उन्दुनो ओंखारबाय बियो दानो जों मिर्जानिफ्राय आगसिथिंजाय लाबाय जों बेनिफ्राय आगसिथिंजाय ओरै हाबलांनांसिगोन बेनिफ्राय सानदुबिया अलमस्ट 20 to 25 किल'मिटार जायो आरो ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना आसोल मोजां भिउखौ नुनो मोनगोन मानो होनोबा बेनिफ्राय गामि ओनसोल स्टार्ट जायो आरो जेरै आबाद मावनाय फोथार दङ साहा बागान दङ ओमफ्राय अरनबारिबो दङ नैबे मिर्जा बाजार माने मेन मिर्जा बाजारा बबेयावबा जयो नामा मोनथिया नाथाय बेबायदि माने फिसा फिनला सानफ्रोमबो जयो आरो बे फुटपाथावनो साहापात बागान साहा बागान मोनबाय जों साहा बागान मा लाखियानो मैयाव नै जोङो साहा बागानाव दसे नेथ'बाय फट' दैखांनो थाखाय नै आदानि नै आइफनजों थिखांगासिनो एसे भितराव हाबहैथांना जायगाया जि समायना लानोसै ना साहा बागानखौ बाय होनानै जों थांगासिनो जोंनि डेस्टिनेसनसिम माने सानदुबि लेक समायना रमायना साहा बागान आयु हाबाब जों बे जायगायाव दान्दिसे सम नेथ'लायबाय एसे नायना लादो बे अरनबारिखौ मोननैसो फट' दैखांनोसै ओमफ्राय आरो जों डाइरेक्ट डेस्टिनेसनसिम बे बाराव डाइरेक्ट माने स्टपेज खालामालासिनो थांखानोसै आरो ओमफ्राय लोगोफोर हराव एसे गिनाय मोनगोन ना बेयाव आरो फाइनेलि जों सानदुबि हाबजेनबाय बेनो सानदुबि बेनिफ्रायनो सानदुबि स्टार्ट जायो एसे लेटआनो जाबाय जोंना ओमफ्राय जों दा जायगाबा मोनगोन ना मोना थेवब्लाबो जोंहा एसे माने बांद्राय टेनसन खालामनो गोनां खोथा गैया जोङो संनानै रेडि खालामना लाबोखादों नालाय जानांगौ आरो थांफिननांगौ Kalau udah aman dah kalau aja. Kita 10 মান হবে 10টা
বেছি হ'ব ই বাপৰে বাপ লাইন লাইন এইটো স্কুলৰ পৰা কেবা খাই হৈ গ'ল খোৱা হৈ গ'ল বহুতে উভতিবই আৰু নহ'লে ঘূৰাই দে নাই যি আহিছোঁ আগলৈকে চাই আহোঁ কি আছে কি নাই एंड फाइनली दिस इज सानडुबि लेक नोंथांमोना एसे नायना लादो आं बांद्राय बुंथ'ला एसे नोंथांमोना नायना लादो नोंथांमोना मोजां मोजां भिउखौ दिन्थिगासिनो प्रियान नाव गाखोनो आइथिंनिफ्राय नायनो नामा नै आब' आरो प्रियानजों बटिं खालामनो थांगासिनो ओमफ्राय आंखौबो लिंदोंमोन माने ओमफ्राय आं थाङासै आं बेफोराव बांद्राय इन्टारेस्ट गैया नालाय बेनिखायनो थांनो बादों आं थाङा आं बिसोरनो थांथोंसै ओमफ्राय प्रियाना माने जोबोर माने गाबबाय थादोंमोन आरो नाव गाखोनो होननानै जोङो लेट जानायखाय माने ज'नो जायगाखौनो मोनाखैमोन बेयावनो ज'नानै जासाबबाय जोंना रेडिखा नालाय टेनसन गैया जेने थेने जिरायनो मोनबानो जायो बेयाव जानानै जोङो ब्लड थांसै आरो नै लोगोफोर सानडुबियाव बिदि हर्स राइडबो दङ नोंथांमोना गोसो दंब्ला गाखोजागोन आंनि मथे बा गाखोयैयानो मोजां मानो होनोब्ला बै गुबुनखौ खस्थ' होना जों मजा लानाया आंनि नोजोराव माने माब्लाबाबो मोजां खोथा नङा आरो नै बोग्रि जानि न' नै आदाया लोंनाया एसे फेबाय नामा बोग्रि जानो नागिरदों इसीलिए बोले थे हम लोग जा रहे थे बच्चा के द्वारा 1 hour later फै जोङो वाटारफल मोनफैलायबाय बेयावनो फै जोङो नै वाटारफल मोनफैबाय माने जोङो बैयाव पिकनिक जाखांना माने जों एसे जायगाखौ नायनो फैदों आरो बे खाथियावनो वाटारफल दङमोन नालाय नायनानै थांखानि होननानै फैदों जों नोंथांमोननोबो दिन्थिगासिनो आं नै बारा गिदिर नङा मेघालयनि बायदि थेवब्लाबो माने मोजां आरो नायथावना मोजां नांबाय फैनानै नोंथांमोननो फैनो हागोन पार पार्सन 10 थाखाल' लायो आरो बारा लाया लोगोफोर जोङो पिकनिकबो जाखांबाय जायगाबो नायखांबाय ओमफ्राय दा न'आव थांनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम आरो नेक्स्ट भिडिअ मोनसे फैगासिनो आगोलनो शुट खालामना दोन्दोंमोन नाथाय समनि आंखालनि थाखाय हगारनो हायाखैमोन थाबैनो फैगासिनो बाय बाय